Gitu kan apa? Hey guys, welcome back to my channel. So dini video best friend tadi saya maniki dini जोङो माइ गायनो थांदों नै फुल माखायाबो जि आराम जाजोब्बाय अखाबो एसे ओरैनो थाइफ्रिदोंमोन दा एसे माबाबाय आरो दा जोङो माइ गायनो थांबाय थानोसै आरो नै दा जों फोथार मोनसिगोन जोङो मोनफैबाय नै जांग्रि बिलाइ फख्रा माइ फुनो नागिरदों ज'सो बुलायगोन जोङो Dua seleb demi kurang ke apa pernah sih kan? Namun dulu. Nih mana ya? Kecap nih namun dulu. Mana ya? Masukin lagi. Masukin lagi deh. Natung kayu belek. Ini. Nah kan kerem tuh balai muncul. Karena sih Ceri pudu, baik, nih. Kita siapa nggak isinya? Isinya sekarang tak. Saya malah mau pergi tuh. Hah? Koro mau mutan sih. Ini lab dulu nampak di sana. Kecil nih sih. Kecil nama aja untuk nama. Oi. Nama untuk nama. Nama nih. Maya udah. Ayo tinggal subuh ya, ada yang buka sih. Ada yang subuh dulu malah. Iya subuh dan. Situ ya.
नों ना मोनदो आरो दे सामला दे खेबसे होमबा सामला दे खेबसे सामला दे गोसोमा अय गोसोमा दे खन बे खुगायाव गिन लागा अन्थाइसो खननाय खन अन्थाइ बायदिसो ना नै सामला दे बे खुगाया मा होनो बेखौ इंलिसाव मा होनो आमरो मैखौ खोथिनो दै एसे आमरो मैखौ खेबसे खोथिथारनि र' बुगांखौ खोथियो एसे बबेयाव सोर सानियाव नै सानियाव अय सानियाव थां आमरो मैखौनो जामाव थिथार नामा नोंसानाव गायनोसो होनबावबाय इखौनो नोंसानि जाहैबायब्रा इखौनो नोंसानि होनना सानबायो उपाय गैया नामा फैसाया फुजायाव होगोनलाय फुजायाव होगोन फैसाखौ मा लाबोदो जाग्रोते मा लाबोदो दे हा मानि मानि नों सानसेयाव सोरखौदा आबै बिदुना नङा अ नारेङा नोंसानि आबै नङा इयो दे लुदो सोरखौ दा लोंसै One day lap naku, masih budak gelas lap. Masih pulang. Lagi entah. Terus sempat di sini sih. Kita kan lagi. Kuantan barang tahu na? Bapak di stroke tu lah deh. Saya mana beda beda. Bara baca beda. Sepeda zagriti lah sini. Modem lagi nari ngana? Bara sana. Baba. Tadi kita bara sana yang mulai nari. Siapa betul saya? Siapa ada? Macam bapa beri bangun kakak. Kita beri bangun. Ini modem yang modem. Nah, sini di mana? Kilas saja ya, kan baca. Kalau bagian yau. Pasti cuma nak shotbox. Jangan dia semua. Sor podlung nase. Mana lagi ya? Mai kai nai. Sor podak gutok tarai. Sini ke kumudar. Kau kan tarai dah. Nantian jangan deh. Nang ơi. Biu jai sim muzang sor pot sim nurung goba. Nang bau guman hayang na mana ba? Kila, lau na han na sunah. Kila ba nang lah deh. Tadi mungkin sudah. Nanti ngapain lekci kalian dia ada nih opsionalnya yang baca. Hidup dia yang kasih benda. Kalau kau pergi dalam berjalan, ayo tu lo di masjid ada mah.
गैया नों आंखौ दे Dua kayak beran coba na, oh yang kayak Indonesia deh. Sekarang pun saya kasih nang, kan bas. Kayaknya orang pakai na tuh ya bu. Ibu jangan dia nani. नैयावबो जोङो गायफैगोन आरो इखौबो बेलेग न'सेया इखौ गायदो आरो दिनैबो फैदोंमोन गायनो ओमफ्राय बारा गायजोबनो हाला आरो नै मोनसे दब्लायसेखौल' आङो माने जोङो गायगोन आरो ओमफ्राय नै जोङो गायखांसिगोन आरो नै दसेल' दङ उनावनो फिनिश जाजोबसिगोन ओमफ्राय उनाव थांसिगोन आरो जोङो नै आं दा आलि थाबाय दं आरो नै खोमसिसि नुबायानो दा जोङो गायखांसिगोन आरो नै इसेल' दंबावथारो ओमफ्राय गायखांजोबथारसिगोन दा जोङो न'आव थांसै आरो माइ गायखांनानै दा गायखांजोब्बाय नै दब्लायसेखौ बुमबारालाय बुमबा नै दा जोङो मोनफैग्रोबाय ओमफ्राय इसोरखौ नेबाय दं इसोर मोनफैगाखै ओमफ्राय नै बेसेबा थांसै होनदोंब्रा नै जोङो न'आव थांसै आरो खोमसिबो जाबाय गायखांनानै फैजोब्बाय दे मेंबायबो मोनाबायना खदाल लादो सासे खासेया माबा खामनिखौनो बिबान बानना लादो मोजाङानो नुदों होनलायोहाय मानसिखौ खासिया रखम खोथिया जमा दोनाखै माइब्रा खोथिया माइसे मोजां जाथारदो एसे बोरि रखम दुब्लिखौ नायब्ला बेसे समायना रमायना गोमो नै दिनैबो जोङो माइ गायनो फैलायबाय आरो दा जोङो बै गोथौ दहायाव गायगोन आरो जोङो थौदों बायदिबा जों थांनोसै गोथौथार जागोन मा बेसेबा गोथौ नुखादों आरो गायखांजोब्बाय मालाय गासिबो जोंहानिल'सै गायखांजोब्बाय होनदों जोंहानिल'सै माबाखासिगोन गाबोनफोर गोलैजानो गिबाय आं मबाइलखौ हाब्रुआव गोलैजानो गिदो दैया जि गोथौखा नामा फुरा खोमसि नुदों हाबायानो एसे दसेनो जा माला गायखांगोन बेखौलाय गाबोन बाजार थाङो मेखाबाय दा फैनायाव मेखायो लाख मोनायाव खानाया लेथ्रासो जाबाय दसे मा होनो खोमसि जासिगोन मोनाबाय नालाय गिसि खालामनानैल' बानायगोन ओरैनो थेवबोल' सेम्पु होलाया होखादों नालाय दहायनो
नोंसोर बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो जाबाय ओमफ्राय आंनि मेखाया बेसे लेथ्रा जाबाय ओमफ्राय गस्लायाबो बेसेबा लेथ्रा जाबाय ओमफ्राय नोंसोरो बे भिडिअखौ बोरै नुखो मोजां नुदोंना मोजां नुवाखै कमेन्टाव खिन्थाहर ओमफ्राय दा मोनाबायबा आरो थौदों बेदबो थांसै जों